खुलुमबाय स्टुडियोआव दं आं भाग्यश्री बसुमतारी। चीन आरोबाव हानि फोरमान बिलाइ राननानै होदों बिटिआर सरकारा। बिटिआरनि गाहाय खुंगिरि रमद बर'न बिथांनि दैदेननायाव UPL सरकारा चिरां जिल्लानि सिङाव थानाय मोनथाम गामिफोरनि गोबां नखरफोरनो हानि फोरमान बिलाइ राननानै होदों। रमद बर'न बिथांनि दैदेननायाव मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीया चिरां जिल्लानि सिङाव थानाय फाथालसाना गामि, खुसुंदैसा गामि आरो खुंग्रिबो दैसा गामिनि गासै गं 117 नखरफोरनो हानि फोरमान बिलाइ राननानै होदों। मख'नो गोनांदि रमद बर'न बिथांनि दैदेननाय UPL सरकाराव फैजेननाय समनिफ्रायनो गोबां नखरफोरनो हानि फोरमानलाइ राननानै होबोनायखौ जों नुनो मोनबोगासिनो दं। थिग बेबादिनो दिनैबो फाथालसाना FRC आरो कुसुमदैसा FRC ग्राम सभानि सिङाव थानाय गासै गं 117 नखरफोरनो हानि फोरमान बिलाइ राननानै होदों मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीया। बे हानि फोरमान बिलाइ राननाय हाबाफारियाव रनजित बसुमतारीजों लोगोसे बारग' डेपुटि चिफ खाम्फा बरगयारिबो बाहागो लाफैनानै रायजो राजाफोरनि सिगाङाव फरेस्ट हानि सोमोन्दै गोबां बाथ्राफोरखौ फोरमायनानै होलाङो। दानिया फैदो मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीया हानि फोरमानलाइ राननानै होखांनायनि उनाव खौरांगिरिफोरनि गेजेरजों मा फोरमायखो जों खोनासंनानै लानि। मानाव गेदेर डेपुटिनि बिटिसिनि चिफ रमद बर'न बिथांनि दैदेननायाव जोंनि UPL सरकारा खुसुंदैसा, फाथालसाना आरो खुंग्रेब दैसा बे मोनथाम गामियाव गासै 117 नखरनो जोङो दिनै हानि फोरमान बिलाइखौ रानना होनो हाफैदों। खोब गोजोननाय मोनदों। जोंनि थांखिया जेरावहाय बिटिसि खुंथायाव फैनायनि सिगांनो जोङो रायजो राजानो मोनसे प्रतिश्रुति होदोंमोन जे जाय बर' हारिया रोजा रोजा बोसोर रायजो जाबोबाय, बे हा गैजायै बर' हारिखौ दिनै हानि बाथ्रा लानानैनो गोबां मानसिफ्रा राजखान्थि गेलेबाय दङ। जोङो हानि जेंनाखौनो गासैखौबो फोजोबनानै जोंनि बर'नि गाहाय जेंनाखौ फोजोबनो होननानै जोङो समायखिरा लाखादोंमोन आरो बेफोरबायदिनो सरकाराव फैनाय लोगो लोगोनो जों खामानिखौ मावबाय। दिनैसिम फरेस्ट रेभिनिउ लानानै 3,62,000 बांसिन मानसिनि हानि जेंनाखौ जोङो फोजोबबाय आरो गोबां जोङो मियादि फाट्टा होबाय, गोबां फोरमान बिलाइ होबाय। गतिके जि खामानिनि थाखाय जोङो बर'आ अस्त्र हमबोदोंमोन, जे खामानिनि थाखाय जोङो बर'आ रेल लामा, राजा लामा गाथेदोंमोन, बेफोरबायदि मोजां खामानिखौ मावनो मोननानै सरकाराव थानानै जोङो जा दायित्वखौ मावनो मोनदों बेखौ मावनो मोननानै खोब गोजोननाय मोनदों। UPL सरकार आरो रमद बर'नि दैदेननायाव EM रनजित बसुमतारीनि खामानि मावनायनि दारै दिनै बिटिसिनि गोबां हाजार मानसिफोर जायफ्रा गोलाव बोसोर हाग्रानि हायाव थांनानै दं, रायजो जानानै दं, बिथांमोननो जि हानि पाट्टा बेखौ होबाय थानाय जादों। दिनैहाय फाथालसाना, खुसुंदैसा आरो खुंग्रेब दैसा बे गामि मोनथामनि एराउन्ड 150 फेमिलिनो बे हानि पाट्टाखौ राननाय जादों। जोबोद मोजां मोनदों। बे गोरिब दुखिया मानसिफ्रा बेवहाय गैयाब्लाबो 20 बोसोरनि बारा रायजो जानानै दङ, नाथाय दिनैसो बे हानि लेखाखौ मोननो हादों आरो बेनि थाखाय आङो बयबो रायजो राजाफोरखौ शुभेच्छा होयो जेन' जि अधिकारखौ मोनबाय, जि हानि बिगोमा जाबाय, बे हायावनो गोलाव बोसोर थांनानै थानायनि बेबस्थाखौ बिथांमोना खामानि मावनानै लायो आरो UPL सरकार, UPL नि दैदेनगिरि रमद बर'न, रनजित बसुमतारी साफ्रोमबो UPL नि दैदेनगिरिफोरनोबो आङो धन्यबाद होयो। बिथांमोना खस्थ' लाबाय, बिथांमोना सेस्था खालामनांबाय आरो बिनि दारै दिनै रायजो राजाफ्रा, गोरिब दुखिया मानसिफ्रा बिनि फिथाइखौ मोनजाबाय।